17 इयार्सआव जेबो मावाखै जाजोबदों लोंजोबदों बिदिल' नोंथाङा 10, 15, 20 बोसोर बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनसिगोन जासिगोन होननानै मानो थगायखो दिल्लीयाव थांनानै फ्रम टुडे वी डोंट वान्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट वी डोंट वान्ट टु मुभमेन्ट होननानै दिल्लीयाव मानोथ' फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन मानो साइन खालामनानै गारबोखो नोंखौ सोर थिनामोन नों आन्दालन खालामनो हायाबा आबसुनि बिबाननिफ्राय रिजाइन होमोन ना नोङो प्रमद बर' दिल्लीयाव थांनानै गावनि बिफानि प्रपार्टि बायदि सम्पति बायदि दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला होननानै बुंग्रा प्रमद बर' बायदि रावबो दैदेनगिरि दिनैसिम जों नुफेराखै हाग्रामा महिलारिखौसो गोदो बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङानो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङा होननानै लिरग्राया सोर प्रमद बर'आनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङा होननानै लिरग्राया प्रमद बर' फर्मार चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलारिया बेबायदि लिरनानै गारबोआखै जोंनो बड'लेण्ड नांला होननानै जेब्ला बिटिसि एकर्ड खालामदों बे टाइमाव डिउरिं दिस टाइम नाथाय प्रमद बर'आ एकर्ड खालामनाय टाइमाव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन बिदि लिरनांगौ दिस इज भेरि आनफर्चुनेट हेल' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट नाय दिनै प्रमद बर'नि सायाव नोंथांमोनजों डिसकास खालामगोन 5 बोसोर जाबाय अलरेडि अब्लाबो दासिमबो दिनैसिमबो प्रमद बर'आ बे बिटिआर मोनथाम आखरखौनो लिरनो हायाखै खामानि गैया प्रमद बर' दम दङबा लिर आरो जानो गोनां 2025 मायथाइनि जि बिटिसिनि बिसायख'थि बे 40टा समस्तिनि जागोन ना नोंसिनि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै लाबोनाय 60टा समस्तिनि जागोन फिननाय हो रायजोफोरनो प्रमद बर' दम दङब्ला रायजो राजाफोरखौ प्रमद बर'आ थगायगासिनो दं प्रमद बर'आ ससियेल मिडियायाव बुंनाय अस्थाद जेबो खामानि गैया रायजो राजाफोर दिनैसिमबो प्रमद बर'आ बे मोनथामल' आखरखौनो बिटिआरखौनो दिनैसिमबो लिरनो हायाखै रायजोफोर आरो प्रमद बर'आ फिनाय हो बिटिसिनि इलेक्सन जागोन ना बिटिआरनि 40टा समस्तिनि बिसायख'थि जागोन ना 60टा समस्तिनि इलेक्सन जागोन रायजोफोरनो बिनि सायाव मोजाङै ब्रडलि एक्सप्लेनेसन हो प्रमद बर' नोंथाङा बुंदोंमोन सिगां बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव गोजोन सान्ति पिस एन्ड ट्रेंक्विलिटि एन्ड हारमनि जोंनि ससाइटियाव इस्टाब्लिशमेन्ट जाबाय होननानै प्रमद बर'आ बुंदों नाथाय दिनैसिमबो 5 बोसोर जाबाय अब्लाबो फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गवाखै दिस इज भेरि आनफर्चुनेट दुखुनांथाव रायजो राजाफोर बिथांमोननि नांनायाव बावसोमनायावसो सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायावसो दिनै नैबे लेभेलाव सफैदों आदारवाइज बिथांमोना जुदि बेबायदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामामोनब्ला दिनैनि थारिखआव बे लेभेलाव सफैनाय नङामोन आरो बे बिटिआर बे एकर्डआबो जानाय नङामोन रायजो राजाफोर प्रमद बर'आ जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन मा लेक्सार होआमोन नोंथांमोना गोसोआव दङना बड'लेण्ड सेपारेट स्टेट जागौमानि कन्टिनिउवासलि आन्दालन खालामबाय थागोन आनटिल आनलेस जेब्लासिम जाया जेब्ला बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ मोनगोन अब्लासो आङो आंनि डायरिखौ फुल स्टप होगोन गावनि गामियाव थांनानै सौरागुरि गामियाव थांनानै गावनि आनै जानाय आमाय जानायफोरजों प्रमद बर'आ रायजो जाहैगोननो आबाद मावनानै जाहैगोन प्रमद बर'आ 5 बोसोर जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ थगायदों आरो आन्दालन खालामनायावबो 15-20 बोसोर थगायदों बड'लेण्ड जाथारनोसै मोनथारनोसै ब्लाड सिगनेचार लांबाय दिनै बे प्रमद बर'आनो जोंनि बर'नि जि सिमां बड'लेण्ड बेखौ थगायदों आरो प्रमद बर'आ बुंबाय दंमोन नै दाखालिनि थांनाय एमपि बिसायख'थियाव रन्जन दैमारिखौ बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो जामिनाव बख'गोन उदां अखोराङाव लाबोगोन होननानै बुंदोंमोन प्रमद बर'नि खोथाया मोनसेबो लाजाया गासिबो थगायजोबनाय रायजोफोर आरो रायजोफ्रा सांग्रां जानाया मोजां
इउपिपिला एबार खुनु दिन देरहाया आरो सरकारबो दानो हाया सिदा खोथाखा प्रमद बर'खौ 5 बोसोरनि थाखाय चान्स होदों दिनै गैला प्रमद बर'आ जोंनि मोननांगौ मोनथाय जि बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौबो थगायबाय एकर्ड खालामनानै आरो प्रमद बर'आ बुंबावो बे बिटिसिआव जेबो पावार फांसन गैया होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन गावसोर एकर्ड खालामनाय जि बिटिआर एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टनि गेजेरजों गोबां पावार एन्ड फांसन एभ्रिथिं जों मोननो हाबाय होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन मर फाइनेन्सियेल मर एडमिनिस्ट्रेटिभ गोबां साराउन्डिंस फारफ्रोमथिंनिफ्रायबो लानानै गोबां डेभेलप जाबाय सान्थि फैबाय होननानै प्रमद बर'आ बुंदों नाथाय प्रमद बर'नि खुगायाव अनलि 17 इयार्सआव जेबो मावाखै जाजोबदों लोंजोबदों बिदिल' नोंथाङा 10, 15, 20 बोसोर बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनसिगोन जासिगोन होननानै मानो थगायखो दिल्लीयाव थांनानै फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट वी डोन्ट वान्ट टु मुभमेन्ट होननानै दिल्लीयाव मानोथो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन मानो साइन खालामनानै गारबोखो नोंखौ सोर थिनामोन नों आन्दालन खालामनो हायाबा आबसुनि बिबाननिफ्राय रिजाइन होमोन ना नोङो प्रमद बर' गेजेर ससेयाव साडेनलि बेबायदि बर'नि सिमांखौ डिस्ट्रय खालामनाया बियो जोबोद दुखुनांथाव आरो प्रमद बर'आ दिनैनि दिनाव गिदिर गिदिर लेक्सार होयो खामानि गैया प्रमद बर' दम दङब्ला बे मोनथामल' आखरखौ हुइच इज नन एज बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे मोनथामल' आखरखौनो दिनैसिमबो प्रमद बर'आ सेक्रेटारि अफिसनि लांगोना मोखाङाव लिरनो हायाखै दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड मा टाइपनि एकर्ड बेलाय मिस्टार प्रमद बर' बिटिसिखौ नोंसोरो रिजेक्ट जाबाय डिनाउन्सिं जाबाय होननानै बुंदोंमोन दिनै जुदि डिनाउन्सिं जादोंब्ला दिनै नोंथांमोना मानो बिटिसि मानो बुंबाय थादों जुदि गमामायैनो बिटिसिआ डिनाउन्सिं जामारबायब्ला रेजेक्टेड जामारबायब्ला दानिया खिन्थादो फिननाय होदो जोंनि समग्र बिटिसिनि रायजो राजाफोरनो 40टा समस्तिनि इलेक्सन जागोन ना 60टा समस्तिनि इलेक्सन जागोन दानिया फिननाय हो प्रमद बर' जों खोनासंनो लुगैदों मोनथिनो लुगैदों 40टा समस्तिनि इलेक्सन जागोन ना 60टा समस्तिनि इलेक्सन जागोन दानिया खिन्थाना हो आरो डिफारेन्सआ मा व्हाट आर द डिफारेन्स बिटुइन बिटिसि एन्ड बिटिआर बिनि डिफारेन्सआ मा फारागथिया मा बेखौ रायजो राजाफोरनो बिनि सायाव ब्रडलि इन्टारप्रिटेसन खालामनानै हो जुदि दम दङब्ला खुगाजों बुंनानै जेबो लाब गैया बड'लेण्ड आन्दलनाव गोदो बाहागो लायामोनब्ला थाङामोनब्ला 100-200 खनामोन नों बायदि सासे नेसनेलिजम मानसि स्पिरिट गोनाङा बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि थांखि लानानै नोंथाङा आन्दलन खालामबोनाया दिनै मा जाखो गासिबो आनएक्सपेक्टेड जों मालाबाबो बर' रायजो राजाया नोंखौ बेबायदि सानाखैमोन प्रमद बर' साडेनलि बेबायदि एकर्ड खालामनानै बर' हारिनि जि मोननांगौ जि मोनथाय दाबि बेखौ बेबायदि गेजेर ससेयाव दंस' खालामगोन होननानै जोंनि बर' रायजोआ माब्लाबा एक्सपेक्ट खालामाखैमोन दिनै फिननाय हो प्रमद बर' 5 बोसोराव रायजो राजानि उन्नयननि मा खामानि मावखो उन्नयननि खोथाखौथ' लिभ इट दिनै जाय बिथांमोना नांनानै बावसोमनानै गावसिनि जिउखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों सोरबाया थैलांबाय सोरबाया बासायबाय नाथाय एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनैसिमबो टिल टुडे इन्डिबिफ्रा जेलनिफ्राय उदां जायाखै बे एकर्ड जायनि सिगांनो प्रमद बर'आ बेखौ सावरायनो हायोमोन ना जोंनि जेसेबां फ्रिडम फाइटार्सफोर दं बे एकर्ड खालामोब्ला गगोना गवा जेनेरेल एमनेस्टि मोनगोन ना मोना जुदि जेलनिफ्राय उदां जायाब्ला वी डोन्ट वान्ट टु साइन दिस टाइप अफ एकर्ड होननानै प्रमद बर'आ बुंनो हायोमोन मानो बुङाखै प्रमद बर'आ रायजो राजाफोरजों बिनि सिगां मानो डिसकास खालामाखै अब्ला जोंनि बर' रायजो राजाबा मा बे प्रमद बर'नि खोथाखौ खोनासंगोन नामा प्रमद बर'ना जुदि स्पिरिट दङमोनब्ला अननाय दङमोनब्ला प्रमद बर'आ बै एकर्ड जायैनि सिगांनो बेखौ सावरायगौमोन खिन्थागौमोन जोंना ओरैबायदि एकर्ड जानोसै बे एकर्डआ जोंनि थाखाय एक्सेप्टेबोल ना आनएक्सेप्टेबोल रायजो राजाफोर होननानै प्रमद बर'आ सोंनांगौमोन जुदि गनायनानै लाजाथावब्ला एक्सेप्टेबोलब्ला येस जों साइन खालामगोन आदारवाइज जुदि जोंनि थाखाय आनएक्सेप्टेबोलबा वी डोन्ट वान्ट टु साइन बिदि बुंनो हायोमोन मानो बुङाखै प्रमद बर'आ गावनि गाज्रिनि थाखाय प्रमद बर'आ बर' जाथिनि देरसिन सिमां बड'लेण्डखौ दिल्लीयाव फानना फैदों रायजोफोर ओंखायनो फैबाय थानाय
बिसायख'थियाव UPPL आरो प्रमद बर'खौ बिदाय होनांगौ मानोना प्रमद बर' बायदि दैदेनगिरिया जुदि थायोब्ला जोंनि बर'नि इयुना खोमसि जागोन अलरेडि खोमसि जाखाबाय दिल्लीयाव थांनानै गावनि बिफानि प्रपार्टि बायदि सम्पति बायदि दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला होननानै बुंग्रा प्रमद बर' बायदि रावबो दैदेनगिरि दिनैसिम जों नुफेराखै हाग्रामा महिलारिखौसो गोदो बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङानो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङा होननानै लिरग्राया सोर प्रमद बर'आनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङा होननानै लिरग्राया प्रमद बर' फर्मार चिफ अफ BTC हाग्रामा महिलारिया बेबायदि लिरनानै गारबोआखै जोंनो बड'लेण्ड नांला होननानै जेब्ला BTC एकर्ड खालामदों बे टाइमाव डिउरिं दिस टाइम नाथाय प्रमद बर'आ एकर्ड खालामनाय टाइमाव फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सलुसन बिदि लिरनांगौ दिस इज भेरि आनफर्चुनेट ओंखायनो फैबाय थानाय समाव रायजोफ्रा कनसियासनेस जानांगौ प्रमद बर' आरो UPPL खौ बिदाय होनांगौ रायजोफोर थेंक इउ